खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। देग्लायनि 2026 मायथाइनि ओइचएस आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। देग्लायनि 2026 मायथाइनि ओइचएस आनजादनि फिथाइखौ नायोब्ला आर्ट्स स्ट्रीमाव बाक्सा जिल्लायानो आसामनि मादावनो गासै 94.29 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारनायनि फारिलाइयाव जौसिन मासियाव आवग्रिनो हादों आरो तामुलपुरा गासै 98.95 जौखोन्दो मोननानै कमार्स स्ट्रीमाव जौसिन मासियाव आवग्रिनो हादों आरो सोनाब कार्बि आंलंआ 98.36 जौखोन्दो मोननानै बिगियान आयदायाव जौसिन मासियाव आवग्रिनो हादों। बिटिसि बियाबनि गासै मोनबा जिल्ला फारियै बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, चिरां, कक्राझार बे मोनबानि मादाव तामुलपुर जिल्लायानो बयनिख्रुइबो कमार्स स्ट्रीमाव जौसिन जौखोन्दोआव दङ। बिटिसिनि बाक्सा जिल्लायाव कमार्स स्ट्रीमाव 95.62, चिराङाव 80.67, उदालगुरिया 82.08, कक्राझाराव 69.29, तामुलपुराव 98.95 जौखोन्दोखौ मोननो हादों। बेनि अनगायैबो साइन्स स्ट्रीमाव बाक्सायाव 97.96, चिराङाव 91.89, कक्राझाराव 84.75, उदालगुरियाव 89.71 आरो तामुलपुराव 98.39 जौखोन्दोखौ मोननो हादों। बेजों लोगोसेनो आर्ट्स स्ट्रीमाव बाक्सायाव 94.29, चिराङाव 77.87, कक्राझाराव 76.66, तामुलपुराव 88.63, उदालगुरियाव 83.39 जौखोन्दोआव उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि देग्लायनि 2026 मायथाइनि ओइचएस आनजादाव गासै 30,30,744 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बिटिसिआव फिन आरोबाव सोमजिदों गिख्रंथाव लुथिनाय जाथाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरियाव मोनाबिलिनि 7:30 रिंगासो समाव 3 नं आमजुलि केनेलाव बासिराम दैमारि मुंनि सासे सुबुंनिफ्राय बाइकजों फैनाय सानै सिनायनो हायै दुथां सुबुंफोरा नोगोद 1,05,000 रांखौ सिख'नानै लानानै खारो। बे रांखौ लोगोनो होनो थाखायसो लाबोदोंमोन, नाथाय लामा ससेयावनो रां लुथिनाय जाथाया जायो होननानै फोरमायदों। हरनि खोमसिया साग्लोबनायनि थाखाय दुथां सुबुंफोरखौ सिनायनो हानाय जायासै। बे जाथायखौ लानानै रां लुथिजानाय सुबुङा बेनि हेंथायै थानायाव गसर होबाय होननानैबो मिथिहोदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जोखोम। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सानि भारत-भुटान सिमानि सिमलानि दिहिरायाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहायाव सासे बर' सुबुङा जोखोम जादों। गामिनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला साइकेल सालायनानै फैबाय थानाय समावनो हरखाब हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जानायनि जाहोनाव खारनो नागिरनाय समावनो साइकेलनि सायाव गोग्लैसिननायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरा गाग्लोबो। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बोखांनानै जोखोम जानाय सुबुंखौ मसलपुरनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। रायजोआव फिन आरोबाव 3 देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गहपुराव रायजोफ्रानो जयै संदाननानै देहा फालांगि खालामग्रा 3 आइजोफोरजों लोगोसे 2 हौवा सुबुंखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होदों। मिथिहोनाय बादिब्ला कलेजगुरिनि माइनु बर' मुंनि सासे आइजोआ बे फालांगि खालामनायखौ जागायदोंमोन। बिटिसिआव फिन आरोबाव आयेन बेरेखा हाथियारखौ बोखांनो हादों। कक्राझारनि गसाइगावआव हाथियारजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय 2 सुबुंखौ जितिन हासदा आरो गुबुन सासेखौ मर्टिन हेम्ब्रम होननानै सिनायथि होदों। बिसोर 2 सुबुंनिफ्राय गंसे पिस्तल, थरथाम गोथां गुलि, गंसे मेगजिन, गंनै मबाइल फन आरो स्प्लेन्डार गारिखौबो हमनो हादों। सिलचर पुलिसनि जेयाव नांदों 5 आइपिएल जुवारिफोरा। बे 5 जुवारिफोरखौ पुलिसआ होसो होसो हमनो हादों। हमजानायफोरखौ फारियै शामिम आजिज, साइबुल हुसैन, जाहिर हुसैन, रजित कुमार सिंह, आफ्ताब लस्कर होननानै सिनायथि होदों। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा सुंद'यै बनसुनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। मिथिंगा संरैखाथि आरो बड'लेण्डखौ सोमखोर समायना खालामनायनि थांखिजों कक्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामा सिङाव थानाय दिग्लिपारायाव गासै 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि बानजायदों बर' माहारियारि फरायसा आफादा। बेजों लोगोसे बनसुआ गावसोरनि बिफां गायनाय मावथांखि मिशन प्लेन्टिं 9 लाख ट्रिस मावथांखिखौ जाफुंसार होनायाव 50 रां अनसुंथाइ हरनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बैसाग दाननि जि एप्रिलनि 25 अक्ट' खालि जि माने सिमब्रेनाय जि बारहुंखाजों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिफ्रा बारहुंखाजों दिनै न' बां बायजाबाय। जोङो दुखुनांथाव जाय दिनखालि जादों बे दिनखालि होनायनि बेबस्थाखौ जिहेतु खालामनांगौमोन बेखौ जोङो खालामनो हायाखै। नाथायबा जोङो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जों मानजाथाव जोंनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ जों बे समाव साबायखर जासिनांगोन। दिनै जोंनि खावलायनाय लेखायै आरो जोंनि रायजो राजानि खावलायनाय लेखायै बिथाङा जे जोंनि जाय बिथांमोना न' बां बायजाबाय बिथांमोननो दिनै जा एसे हायो तिरपाल होनायनि जिहेतु बेबस्था खालामनानै होदों। दा बिनि थाखाय जोङो जोंनि माहारियारि आफादफोरनि जानानै जोङो बे समाव बिथांनिसिम साबायखर जासिदों। आरो जोंनि गोबां
न'खरफोर जिहेतु थाबावबाय गासैखौबो जोङो होनो हानांगौमोन, नाथायबा दिनै जोंनि बर' कसारि वार्ड अट'नमास काउन्सिलाबो जिहेतु थोब्ले माब्ले रांजों दिनै सोलिबाय थादों। बे हिसाबै दिनै नांगौ बायदि जोङो मानसिफोरनो न'खरफोरनो दिनै होनो हानायनि बेब'स्थाखौ खालामनो हायाखै। खिन्थु उन बारफोराव जुदि बेफोरबायदि जुदि समस्याफोर जायोब्ला जाय बिथांमोना न' बां बायजाबाय आरो जाय बिथांमोना हयथ' न'फा न'नै एसे एनै थालांनो हागौ, दा जाहाथे बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोंजों जिहेतु जोंनि जि बर' कसारि वार्ड अट'नमास काउन्सिला जे जा हायो जा एसे हायो बेखौ जि अनसुंथाइ होबाय, दा बे हिसाबै उनबारफोराव जुदि बायसान्स जुदि जोङो सावरायदों आरो बेराफारसेथिं दिनै जोंनि सरकारा बे सार्कल अफिसनिफ्रायबो जिहेतु गावबुरा बिथाङानो जोंजों दंफायो, बिथांमोननि फालनिफ्रायबो सार्कल अफिसनिफ्रायबो दिनै गोबां गामिफ्राव जिल्लानि सिङाव थानाय गोबां जोंनि गामिफ्रा दिनै बारहुंखाजों जिहेतु बुख्रेब जाबाय, बिथांमोननो जि तिरपाल होनायनि जि बेब'स्था बिथांमोनाबो बेखौ खालामदों।